To hello guys, welcome back to my YouTube channel. As खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दङ थ' आरो फिनबाव आंनि भिडिअ नोंथांमोनखौ फिन आरो बरायफिननाय जाबावबाय थ' आंनि जिबननि ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबाय थ' आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दङ थ' आंनि दिनै नोंथांनि थाखाय गोदान भिडिअ खालामफैलायबाय थ' नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो दिनै आं मा खालामनानै गारि सार्भिसिं होनो थांनो नागिरदों गारिया गोबावथार जाबाय सार्भिसिंआ नभेम्बरावनो दोङो थ' सालायनायाथ' सालायगासिनो जादों थ' उनावथ' जाया साउन्डआव एसे डिफारेन्ट जादोंसै आरो ओंखायनो चेकआपआव लांनोसै थ' नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो थ' जायफ्रा आंनि भिडिअ चेनेलाव गोदानै फैदों होननानै प्लिज लाइक आरो साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होदो जायना आं बेबायदिनो मोजां मोजां भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोनो हानाय बायदि थ' चलो नायलांबाय थादो भिडिअखौ शुरु खालामसै ना मा बुङो चलो थ' फाइनालि गाइसनि गारिया आंनिया बेनो आरोना थ' लांसै किल'मिटाराबो बिराद सोलिबायनो 34,000 थांबायनो थ' लाना थांसै चेकआपआव थ' नायलांबाय थादो डेन्जार बिजिनि बिथांमोना आंनि रावआवनो लाइनाव फैयो बिराद भिर नेटवर्क दसे खामानिनांसिगोन दसे वासिं सोलिगासिनो वासिं सुगासिनो थांलायबाय नै बनायनायसै माबा माबि साफा खालामनायसै नांगौ सेकेन्ड हेन्डसोलै गारिया गोदान नङा बनायसै बिसोर दसे बहांसै थ' थाला माल माथाफ्रा नै खन्दां खन्दां जादोसो बेफोरखौनो साफा खालामो आरो सार्भिसिंआ ना जारलास माबा सोलायनांगोन ना अइल लिक जादों मा खालामनानै होनांगौ बारा दाम नङा खम दामसो मानो सोलायना लाखायाबा आरो मानो सोलायनो लगरा सोलायनो माबानि गोसोम जाजोबलायबायमोन ओइ जाबो खुलायबाय नामथ' जाबाय ब्रेकसो खालामदो मिन्थि गारियावबो मा मा थायो सेन्सारखौ साफा खालामबाय ब्रेक आरि देन्जारलै सागा साफा खालामखांबाय नोङो मोननैसो फिसा फिसा बुस्थु गोदान नांगोन बेखौ लायनो थांदों आरोना दानो जासिगोन बबे जाबाय सार्भिसिंनि जाबाय ओमफ्राय गोदान बायदि जायो सालायनो इन्टारेस्ट नांलायसिनो ओरै बिन्दास साफा खालामबाय थायाबानो गारियाबो इन्जिनाबो हामा जालाङो आरोना बर्थमान ट्राइ खालामसै नोंथाङा थ' फाइनालि गाइस आं रुमाव मोनफैबाय आरोना बनायखांनानै फैबाय खरसाया दिनै जालायबाय गरम बेंगालराव फैनाया मास मोनसेयानो जायाखै नै न'आव थांबा फैफिनायाथ' खरसा जालायबाय खरसानि खरसा जागासिनो मा खालामनो सेस्था खालामदो जि खामानि मावनो लादो बेखौनो मावबाय थानायसो उपाय गैला फायनाया खम थांनायसो बारा जादों आरोना आंनिया जेबो उदायाखैनो जायो थ' जि माथो खालामनो आरो जानायथ' जालांबायनो थ' नाजादों मावनो थाखाय थ' रुमाव फैबाय आङो थ' फुङाव डिउटि थांनाय आं दा नै 2ता जालायलांबाय आरोना ओंखामखौ मोनजायाखै थ' ओंखाम दासो संबाय थादों नै मैयानि मैगं बेनि मैयानि आगोल थ' ओंखाम दासो संबाय थादों ओंखामा दाखालिनो संनायमोन मैया जाबाय जाजोबासै हामा जालायलांबाय गारनांसिगोनसो मैगंथ' संखानायानो दोङो सासे आदा दंमोन आदाया गेरजायावसो दोङो आरोना आलासि फैदों बे आलासिखौ माबा केरेलायाव थांनो मानो बिदिनो बेलेगाव थांनो टिकेट आरि रेडि खालामदों आरोना बिसोरनो टाइम होनो गोनां जायो थ' बिदिनो आरोना थ' जानोसै जानानै दसे रेस्ट खालामसै थ' मा खालामनो बाखारबारियाव थानायाबो गोरलै नङा फारफ्रोमथिंबो माथा मारनो गोनां जायो आरोना मा खालामनो जायफ्रा बाहेरायाव थाफेरनाय मानसि बिथांमोना मिथिखायो एक्सपिरियेन्सआ माबायदि
थ' आसा खालामदों नोंथांमोना बे दिनैनि बे सुंद' भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय थ' लालालालि बेबायदि नोंबो खिथिबाय थासै आरो ना थ' ससे ओरैनो टाइम पास खालामलायबाय थ' थाबैनो नोंथांमोनखौ आरोबाव लोगो मोनफिनगोन थ' मोजां नायनानै मोजां बे अननानै लाइक आरो शेयार खालामदो आरो कमेन्टआव खोन्थादो बोरै जानांगौ थ' बारा स्किलबो गैया नालाय भिडिअ खालामनायनि बारा एक्सपिरियेन्स गैया बोरै खालामनांगौ जानला मोनला आरो ना थ' दिनै भिडिअआ बेखिनियानो गाइस बाय बाय थाबैनो लोगो मोनगोन